ঠিক আছে তো চিনি সিএম সহ जों 5 জন এবং মহারাজা প্লাস চিনি एमडीसी रनाल्ड देबबर्मा दिल्लीआव जों अफिशियल ट्रिपआव थांखा এবং अफिशियल ट्रिप खूब गाहामखा जों चिनी यूनियन गवर्नमेंटनि ट्राइबल अफेयर्स मिनिस्टर ऑफ स्टेट फॉर फाइनेंस मनोज चौधरी এবং दुईटा एम्बेसी नि बरफ बायबो जों मालायखा ब्राजिल एम्बेसी नि एम्बेसडर এবং इजराइल नि एम्बेसी नि जे चार्ज दंनाय बबायबो जों मालायखा এবং তিনি जों खूब खा दंथबि मासाव जे एडीसी नो তিনি इंटरनेशनल लेवल रिकॉग्निशन रखा है बिनि बागैनो सीएम এবং ग्रुप ऑफ पीएम जों थांमानि जोंनो एम्बेसिआव सरकारी भाबेनो खूब बरम रुई जों आलोचना खालायखा এবং ब्राजिल हाई कंट्रीज बाय कल्चरल एक्सचेंज जोंनाय स्पोर्ट्स एग्रीकल्चर एनिमल हस्बेंडरी रबो सामुं थांनानै कक लामरं लायखा এবং फाइनाय 9 तारिख सेप्टेम्बर जों इंडो इजराइल प्रोजेक्ट नायनाय बागे हरियाणावबो निमंत्रित अंखा आरोबो एडीसी हाफांनि पक्षे एग्रीकल्चर नि एक टीम जों थांनाय थाङै बाहायखाय इजराइली टेक्नोलॉजी बाय चिनि एडीसी नि गोबां मा जागाव जों सामुं थांमानानै अमरगनो बायलेटरल कोऑपरेशन नि बिसिंथि जों खालायनाय सो तिनि तो आसक न हायचे एंड इट्स वेरी फ्रूटफुल जों प्रोजेक्ट रखबो जमा रखा प्रोजेक्ट रखनि गुड रेस्पॉन्स जों हिनि जों खालायो এবং 1300 करोड़ निर्मला सीतारामन जे और पैकेज घोषणा खालामनानै बरनतिबो कक लामोनखा निश्चय सेंट्रल गवर्नमेंट विल लुक इनटू इट बाहायग्लाय एडीसी हाफांनो और आंग्रो गाहामग्लाय सामुं थांनानै अबतिबो जों कक लामो थैंक यू